मोजां आरोना जायगाया लोगोफोर नै ओइ नै भिउफ्रा जों दै बारजुमग्रा ओइ नै ओरै गाखोनाय जादों आरोना ओरै थांथिनाय जादों बैयो रेड ओमफ्राय बेखौ मा होनो ग्रीन रेडजों ग्रीनजों ओरै थांथिनाय जाबाय आरोना ओरै गाखोनांसिनो आच्छा अबावबा आसुफ्रा नुदों आगोल बाव आंनि ओइ रो सिदाथ' बैयाव थांथारगोन लोगोफोर एनार्जियानो गैला आङो बिराद मेंबाय फैयो नुहुरदोंल' दासो बेयाव थांनांगौबा खम जारला जागोन आरो ओरै गिदिंनानैसो सहैगोन आरोना बिराद खस्थ' जागोन दै लाबोखायाबा हले खस्थ' मोनगोन नोंथांमोनाबो जुदि गाखोनो फैबा दै लानानै फैगा दैखौ एसे बुरजा दै खमबा नोंथांमोना गाखोनायावनो जोबलांजोबखागोन आरोना बथलसे दैया थोखाया जोंबो दा बथलसेल' लाबोफ्रांबाय बिराद खस्थ' जासिगोन थेवबो नाजालांसै गाखोलांबाय थानो नाजानोसै नोंथांमोना नायलांबाय थादोल' एफा खस्थ' भिडिअ बानायनाय नोंथांमोना नायनानै इन्टारेस्ट लादो नोंथांमोना हाजोआव गाखोनायनि मजाखौ नायदो थांगोन जों दा आङो मेंनानै गोजौआव दंफैयो गोजौआवथ' दंखायो जेनेबा मेंनानै थाथ'बाय आरोना बैखि नाहर नुहुरो ओमफ्राय एसेथ' आंजों थाबायख'नो हाखायासै लेट जाबायसो थाबायनाय नै बिराद लेट आरोना हास्लाबला आंजों बिसोरो गाखोफेरबायनो हाजो गाहायावसो गाखोदों आरोना गोजौ गाखोफेराखै ओमफ्राय सार हाजो गाखोनाया माबायदि मोनदों फन रायलायबाखि बेस्थ' जायोलै ओमफ्राय जोंना आसोला थाबायनो हाला एनार्जि दंना गैला हा एसे दंबावो ओमफ्राय हाजो गाखोनाया मजाया माबायदि मेंनाय ओमफ्राय मेंबाबोथ' इन्टारेस्टआ दंखायोना एसे थ' होमबा जों गोजौआव थांनानै मा लाबोखो बेखौ जाहैनोसै आरोना लाबोनायाथ' जेबो लाबोआसै जों मा लाबोदों होनोमोनलाय नैबेखिनियावल' एसे प्लेन मोनो आरोना बेखिनियावल' एसे प्लेन ओमफ्राय ओरै नैबेबायदियाव प्लेन एसे ओमफ्राय नैबेयावल' प्लेन आरोना डाइरेक्ट स्टार्टिंनिफ्रायनो जोबजासे गोजौ गाखोनांगौ ओमफ्राय प्लेना ससेल' मोनदों दाबो आरोना बेयाव ससेल' प्लेन बेबो आगानबाल' प्लेन मोनदों आरोना जोबजासे बिराद गोजौखाना मा दै बिदिनोमोन दै ओंखारग्राया बल्दारा जों दै बोहैयोमोन खोमा ना दैलाङा नाकाटि ओइयाव लिरनाय दं नाकाटि लिरनाय बे गोजौजोंलै ओरै साइड दै खस्थ' मस्थ' बेयावल' दै मोनबाय आं ओरै लांखोबानो गैला मोनला मोखां सुलाय आं एसे थान्दा बुदा जाबाय दा एसे थान्दा मोनदों आरोना बिराद मोजां बेयावल' दै दं ओमफ्राय ओरैनो हरजोब ओरै दा ओरै गाखोलांगोन गोजौखा बेयाव खाना जाग्रा खोमा ने बेयाव खाना जाग्रा बेयाव प्लेन एरिया एकदम नुहुरानो आरोना जोमैजोंनो नुहुरा बेयाव माबा माबि लुबाय थागोन खोमा आरोना बेयाव न' लुहांदों बेयाव एकदम खस्थ'थार जायगाया आयौ बैयाव थांगोन आरोना लोगोफोर बै नुहुरनायाव थांथारनो नाजागोन जों खस्थ' मस्थ'बाबो थ' लोगोफोर जों दा दावखोलांबाय थानोसै आरोना दा नैबेयाव दहाय जों दा नायनाया दा दावखोलांबाय थानोसै ना नै जोंना बिथाङा एसे मेंबायना दा बिराद खस्थ' आरोना आरो हाजोआव संसार जाग्राफोरनियाथ' बिसोरना हुदा जाबाय थानानै मेंनाय नङा आरोना जोंना
प्लेन एरियायाव थाग्रा मानसिफोर जेनेबा हाजो गाखोदावबा बिराद मेङो आरोना जादों थांबाय थागोन थिखिनियाव गाखोलांबाय थागोन बिथांमोनहा गाखोलांबाय थागोन आरोना ओरै थाङै थाङै स' लोगोफोर नोंथांमोननो थिखिनियाव गाखोलांथारनानैबाबो देखायथारगोन दाबो मोनहैयाखै बिराद फिसा फिसा गाखोनांगौ आरोना एबार जा जों थांबाय थागोन देखायलांबाय थागोन जायगाखौ नोंथांमोना नायनो दाबाव जोबजासे बिराद इन्टारेस्टेड जागोन आरो नोंथांमोननि हाजासे लोगोफोरनो शेयार खालाम एसे हायो एसेबां शेयार खालाम मानो होनबा नोंथांमोना शेयार खालाम एसे हायो एसे जायगा बिराद मोजां मोजां देखायफैगोन आं देखायलांबाय थागोन आरो नोंथांमोननो बिराद मोजां मोजां जायगा देखायहैबाय थागोन आरोना हानायमानि दा जों थांबाय थागोन नोंथांमोनखौ आं बुंदों आरोना रिकुवेस्ट खालामखाबाय नोंथांमोना बेसेबां हायो लोगोफोरनो शेयार खालाम इमान खस्थ' गाखोबोनानै नोंथांमोननो देखायबाय बार बारदों बार बारनायनि फ्र खोनानो हागौ आरो लोगोफोर सरि बेनि थाखाय नोंथांमोननो ओरै फैबाय फैयै मोनहैसिगोन आरोना बारा गोजान गैला स' लोगोफोर नोंथांमोननो देखायलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थादों आरो नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम जों दा गाखोलांबाय थागोन नोंथांमोननो देखायबाय थागोन बेसेबांबा मोजां खस्थ' देखायदों बेनि थाखाय नोंथांमोनखौ बुंबाय आरोना रिकुवेस्ट खालामबाय स' बुंनाया खराद्राय जाबाय ना बिराद मेंबाय खोनानाय नङा सानदों आरोना बार हिउ हिउ बारदों बेनि थाखायनो आं बुंदों बिराद बार बारदों हाजो गोजौआवथ' बार बारखायोना ओइ वाटारफल नैयाव सिगाङाव दै बोहैयोमोन आरोना नैनिफ्राय बेफोरनिफ्राय दै बोहैयोमोन ओरै गोलाङोमोन गाहायखै जेब्ला दैलां जागोन अब्ला नोंथांमोन देखाय दा थांबाय थानोसै गोजौआव बेसेबां हायो गाखोलांबाय थागोन नोंथांमोननो देखायलांबाय थागोन आरोना नाय ओरै नाय बेखौ नाय ओरै थांगोन जोबजासे गाखोनो आं नाजालांगोन आरो नोंथांमोननो जोबजासे देखायलांबाय थागोन आं नोंथांमोननो जोबजासे देखायलांगोन आरो जोबजासे गाखोलांगोन आं माने थिखिनियाव जोबहैजासे थांथारगोन आरोना खस्थ' बिसोर सानै लोगो आंनिया थाङाबाबो आं हारसिं थानानैबाबो नोंथांमोननो देखायगोन आं बुंबाय आरोना स' लोगोफोर थांबाय थानोसै आं नोंथांमोननो नायलांबाय थादोल' बेनिखायनो आङो बेयाव थियाद्रायना बेखौ आङो भिडिअ खालामब्ला थाबायलांसै बे थियाखौ खस्थ'खौ एसे देखायनांगोन नोंथांमोननो होमब्ला नोंथांमोना खस्थ'खौ बुजिनानै शेयार खालामनांगोन आरो लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो इमान खस्थ'